নমস্কাৰ। নমস্কাৰ। আপোনাৰ নামটো কওকচোন। মোৰ নাম মোহাম্মদ সফিউৰ ৰহমান। আচ্ছা, এইটো বস্তুৰ নামটো কি? এইটো এটা বাহিৰৰ ফল, এইটো আমাৰ অসমৰ নহয়। এইটো হ'ল ড্ৰেগন ফ্ৰুট। ড্ৰাগন ফ্ৰুটছৰ খেতিৰ বিষয়ে আপুনি আমাক অলপ কওক। হয়, এইটো একচুৱেলি নতুন ভেৰাইটি। ইয়াৰ বিষয়ে প্ৰথমত আমাৰ ইমান এক্সপিৰিয়েঞ্চ নাছিল, কাৰণ এইটো থাইলেণ্ড বা ৰাছিয়াত বাহিৰত হৈছে। এইটো কি কেমিকেল দিব লাগে, কি অৰ্গেনিক দিব লাগে, ইয়াৰ বিষয়ে আমি হয়তো ভালকৈ জনা নাছিলোঁ। কিন্তু মই যিটো প্ৰেক্টিকেলত যিটো পাইছোঁ, কাৰণ ইয়াত ফাংগিচাইড বা পেষ্টিচাইড তেনেকুৱা নালাগে, কাৰণ ইয়াত কেমিকেলৰ ইমান প্ৰয়োজন নাই। ইয়াৰ অনলি জৈৱিক ছিষ্টেমত এইটো চবচে বেটাৰ হয়, বেছি ভাল হয়। আৰু ইয়াৰ পোকৰ বা হয়তো ব্লাইডৰ তেনেকুৱা প্ৰয়োজন নাই। আমি সাধাৰণতে জৈৱিক ছিষ্টেমত এইটো কৰি আছোঁ, আৰু জৈৱিকেই ইয়াৰ কাৰণে বেষ্ট। ফলটোৰ কাৰণে বহুত মিঠা টেষ্টি হয়। এইটোৰ একচুৱেলি টাইম আছে। এইটো যেতিয়া আপুনি পুলি এডাল গাড়িব, গাড়াৰ 18 মাহ পাছতহে ই ফ্লাৱাৰিং ষ্টাৰ্ট কৰিব। আচ্ছা, 18 মাহ মানে এই মাহ জানুৱাৰী মাহত গাড়িল, নেক্সট হয়তো জুন মাহৰ পৰা ফ্লাৱাৰিং ষ্টাৰ্ট হয়। কিন্তু আপোনাৰ এই সন্মুখত যিটো জুন 6 মাহ হৈ যাব, সেইকাৰণে সন্মুখতটো এবচেণ্ট যে 18 মাহৰ পৰা যিটো মানে হেৰি হয়, বা 14 মাহতো আহিব, মোৰতো 13 মাহতে আহিছে। কিন্তু এইটো জুন মাহৰ পৰাহে ফ্লাৱাৰিং ষ্টাৰ্ট হয়। আপোনাৰ গছটো মিচিউৰ্ড হ'ব লাগিব হয়তো 18 মাহ। তাৰপিছত ধৰক এই যে বৰ্তমান যিটো ৰানিং মাহ চলি আছে, এই মাহত আমাৰ হয়তো এটা দুটাহে ফ্ৰুইট লাগি আছে, মানে ফ্লাৱাৰিং শেষ। ইয়াৰ পাছত আৰু 6 মাহ গাছে ৰেষ্ট দি থাকিব। ৰেষ্ট দি মানে এই ব্ৰাঞ্চবিলাক ওলাব আৰু কি এতিয়া এই ওলাই আছে, এই যে নতুন নতুন ব্ৰাঞ্চ ওলাই আছে। এইটো আকৌ জুন মাহৰ পৰা ফ্লাৱাৰিং ষ্টাৰ্ট দিব। এটা প্ৰডাকশ্যনটো ভালে হৈছে নহয় জানো? বহুত বঢ়িয়া। এতিয়া মাৰ্কেটিং কেনেকুৱা চলি আছে? এইটো পাৰ কেজি হয়তো 500-600 এনেকুৱা ৰেটত মই বিক্ৰী কৰি আছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে মোৰ হয়তো মধুৰিআম, থাই, বগৰী, তাৰপাছত কাশ্মীৰ কুল, আপেল কুল, অমিতা, ঠিক আছে, এইবিলাক মই গোটেই মিলি ফাৰ্মিং এটা কৰি তাৰমানে আছোঁ। এইটো ফলটো হোৱাৰ পিছত, প্ৰডাকশ্যন হোৱাৰ পিছত মাৰ্কেটত কিবা অসুবিধা পাইছে নেকি? নাই, তেনেকুৱা মাৰ্কেটিং অসুবিধা নাই, কাৰণ মানুহে যিটো মানে আদৰি লৈছে। মই ভাবোঁ বেকাৰ ল'ৰা বা বেকাৰ যুৱক বন্ধু বান্ধৱসকল যেনেকুৱা অযথাই সময় নষ্ট কৰি আছে, আপোনালোকে আহক, খেতিত লাগি থাকক, কাৰণ এইটো হাই ভেলু ক্ৰপছ। এইটো যিমান লাভৱান, মই আশা কৰোঁ বেকাৰ সমস্যা ইয়াৰ দ্বাৰাই দূৰ কৰিব মানে পৰা যাব আৰু কি। आदा खुलुमबाय। खुलुमबाय। आदानि मुंखौ मिथिनो हागोन नामा? आंनि मुङा बिलाम बसुमतारी। गामिया जाहैबाय जानागाव, पस्ट अफिस चितागुरि, डिस्ट्रिक्टआ क'क्राझाराव। आच्छा, दा बे बिबारनि मुङा मा? गलाब। बेखौ बबे दाननिफ्राय गायो आरो गायनायनि उनाव बेसेबां साननि उनाव बारो? बेखौ प्रथमाव मार्च एप्रिलाव गायो। गायनायनि उनावहाय एसे बियो देरनानै 6 मासनि उनावहाय बारो। बे बिबारजों मा मा खालामो आरो आबादारिया बेसेबां मुलाम्फा जायो? ओरैनो एरिया हिसाबै 6 बिगाथ' नंला, बाहाय 500 स्कुवेर मिटार। बेफोरनिफ्राय जुदि गायोब्ला जों बारसेयाव 10 थाखा हिसाबै हरो। हरनानै ओरैनो बाहाय 3000 फुलि गायनो हायो। आरो बेखौ बारसेयाव 10 थाखा हिसाबै फानहरोब्ला एसे मुलाम्फा जायो। आबाद मावजेननायनिफ्राय 1 बिगायाव बेसेबां खरसा जायो आदा? बे एरियायाव 500 स्कुवेर मिटार दं, आरो बेवहाय 3000 फुलि दं। आच्छा आदा, बे गलाब बिबार आबादनि सोमोन्दै एसे बुंलाय, माबोरै गायो, बेखौ माबोरै मा खालामो? बेखौ गायनायाव बेड बानायग्रोनांगौ। बेड बानायनानै
दै थायै बादि जेरै जायगायाव दैया थाया बे जायगायाव गोजौ बेड बानायनानै गायनांगौ आरो बे गायनाया गोजाना डिसटेन्सआ जानांगौ 1 फुट बा मोजां जायो बाराद्राय खमावबा बिफाङा देरख'नो हाया 1 फुट बा गलाबनि थाखाय रसनि थाखाय बेनो मोजां साफिसियेन्ट आरो बेखौ गायोब्ला मोजां सुट्स फैयो बेसेल सुट फैयो बेसेल सुटआ जाहैबाय गुदिनिफ्राय गिदिर मोनसे गिदिर गोजौ फैयो बेखौनो हास'नानै आरो रोदोम होबावो हास'नाया माबोरै हास'नाया नैबे जेलानाखि बेसेल सुटआ ओंखारबोयो बेखौ बादसोल' बिबार लायो जों बेखौ लानायाव एबा 8थानि गोजौआव हास'नांगौ 8थानि गोजौआव हास'योबा बिफाङा दुरबल जायो आरो जेलानाखि बे बेसेल सुटखौ लाखांबाय बेनिफ्राय माखासे रोदोम बोयो बेखौ टेन्डार सुट होनो टेन्डार सुटखौ बिलाइ गांथामाव जों हास'नानै बे आबादखौ मावनायाव नोंथाङा बिटिसि गभनिफ्राय माबा अनसुंथाइ मोनदों नामा मोननाया मोनदों नाथायबा आं रसनि खेथ्रआव मोनाखै आं बेलेग खेथिबो खालामो जेरैहाय स्ट्रबेरि गायनायाव आं बिटिसिनिफ्राय अनसुंथाइ हिसाबै एसे मोनदों नाथाय आं बे रस माबानायाव मोनाखै नोंथाङा जि बुंबाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि अनसुमै खुंगुर बिथांनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनदों मा बिलाइ बे मोननाया पलि हाउस आं पलि हाउसखौनो बिथांनाव बिखादोंमोन आरो बिथाङा होनो राजि जादों बियो 288 स्कुवेर मिटारनि पलि हाउस जागोन बियो आरो बेखौ हरोब्ला बियो जुदि न'खौ बानायखाङोबा आं रसखौनो गायगोन नोंथाङा बे गलाब बिबार आबाद मावनानै माबायदि मुलाम्फा जादों बेखौ जोंनि बड'लेण्डनि रायजोफोरनो एसे बुंलाय हायो मानोना बयबो साख्रिखौ मोनजोबा माखासे थाखा मोननाय सर्सफोर दङ जेरै एग्रिकालचार लाइननिफ्रायबो मोनो बेफोरनि खेथ्रआव जेनेबा रस आं बे रसखौ बारसेयाव 10 थाखा हिसाबै मोनो 40 दिननि गेजेराव आं बेखौ 40-45 दिननि गेजेराव आं बेखौ 40,000खौनो मोनो मानोना आं बेखौ हास'नायनि उनावहाय बियो रोदोमनानै बारहैफिननो थाखाय 40-45 दिन नांगौ बेवहायनो आं बेखौ मोनहैगोन बेबादियैनो आं 500 स्कुवेर मिटाराव बिदिनो 3000 फुलि गायजायोब्ला बेफोरबादियैनो एभारेज हिसाबै मान्थलि 40-45,000 आरामसे मोनो बेनिफ्रायनो माखासे उन्नति माखासे थाखा फैसा आरामसे हमनो हायो सादा खुलुमबाय नोंथांनि सिनायथिया आंनि मुङा हेक्टरसन मुसाहारि जायगायाथ' ओरैनो बे जायगायाथ' जों 4 नम्बर आमजुलि होनना बुङो आमजुलियाथ' भास एरियाथ' बे पार्टआ माने 4 नम्बर आमजुलि गोलैयो आरो जों न'आथ' बोरिगामि नोंथांनि बे साहा बागाना बेसेबां बिगा दं जों एक्सुवेलि बे अरिजिन जों बिराद गोदो मोनसे ग्रुपमोन बे एसाब्लिस जानायनि उनाव जोङो डिभाइड खालामना लाबाय डिभाइड खालामनानै 40 बिगासो गोलैदों आरो फागुआव आंनि फागुआव आरो दा आंहा गावनि पार्सनेलजों लोगोसे बिदि नोंथाङा बे आबादखौ मावनाया बेसेबां बोसोर जाखो मथा मथि 2000सिमफ्राय स्टार्ट खालामदों आरो आबादखौ खनसेयावनो गायनाय जाखायाखै माने मानिटारि प्रब्लेमनि खोथा थायोना प्लेनिं खालामनानै एसे गायै थांबाय थानाङो आरो बिदि अब टु 2012 सालागै प्लान्टेसन जाबाय थादों आरो एसे नोंथाङा बे साहा आबादनि गेजेरजों बोसोराव बेसेबां इनकाम जायो दाथ' आं मथा मथि मेसियर हिसाबै 35-40 बिगासो दं बिनिफ्राय डाइरेक्ट जिहेतु आं फेक्टरि साप्लाइ खालामो बे हिसाबै माने
5 to 6 लाखा थायो आरो नेट इनकाम एनुवेलि नोंथाङा बिटिसिनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनबाय नामा? गैया दासिम जेबो मोनाखै बिटिसि ओनसोलनि जायफोर सेंग्रा इभिन सिख्लाफोर जायफोरा दिनै थांना थानायनि बिदि राहा खालामनानै एसे सुगुर जाना दं बिसोरबायदिया साहा खेथि आबादखौ खालामनानै गावसोर थांना थानाय राहाखौ लानो हायो स्पेसियेलि जायफोरा साहा बजारजों एसे सोमोन्दो लाखिनो सुबिदाफोर दं खाथि खाला साहा बिलाइ बायग्रा जुदि बाजार दङब्ला बे सुबिदाखौ लानो हायो